खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ साहित्य अकादेमिनि बानजायनायाव गसाइगाव B.Ed फरायसालिमायाव कवि सन्धि मुलाकात आरो लकानि सायाव सानसेनि हाबाफारिया जोबनानै थांबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर्मा रेइनब' आर्ट फरायसालिनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि मावबादाया जोबनानै थांबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय 14 जुलाइ खालाराव साहित्य अकादेमिनि बानजायनायाव गसाइगाव B.Ed फरायसालिमायाव गसाइगाव B.Ed फरायसालिमा आरो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै खुंनाय कवि सन्धि मुलाकात आरो लकानि सायाव सानसेनि हाबाफारिया जोबनानै थांबाय 10 रिंगानि हाबाफारि बायदि बेखेव फोरबोनि बराय बिबुंथिखौ होयो डक्टर मिहिर कुमार साहू ओनसोलारि बिथांखि मावख'गिरि साहित्य अकादेमि कलकाता मख'नो गोनांदि बिथाङानो गसाइगाव B.Ed फरायसालिमानि थाखो खथानिफ्राय मावख'सिम थांनाय लामाखौबो बेखेवनानै होयो बेनि उननि हाबाफारियाव बाहागो लाना बिथांनि आखाइजोंनो आलारि बाथि फोजोंनाय जायो लोगोसे डक्टर अनिल कुमार बर' लिंथुमगिरि बड' एडभाइजरि बर्ड साहित्य अकादेमि बिथाङाबो आलारि बाथिखौ सावो बे हाबाफारियावनो खुंफुं आफादा सुजुनाय गसाइगाव बिसम्बि 2 खौ बेखेवनानै होयो बिसम्बिनि मासिगिरि भबानि बाग्लारि आरो गाहाय सुजुगिरि गेवलां नार्जारि बिथांमोना बिसम्बिखौ बेखेवनानै होयो गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों हाबाफारियाव माननि आलासि महरै डक्टर कामेश्वर ब्रह्म बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाना गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखियो दासान्दि आं बेखिनिखौनो फोरमायबाय आरो लोगोसे समाजनि थाखाय इसोरनि अननायाव आरो रायजोफोरनि अननायाव आं एसे बाहागो लाबोफानो मोनदों लोगोसे प्रणय दैमारिनि लाइमोन लाइथुन लाइनि खथा वेब लाइसिखौबो बेखेवनानै होयो हाबाफारिखौ मासि लाना सामलायो डक्टर अनिल कुमार बर' लिंथुमगिरि बड' एडभाइजरि बर्ड साहित्य अकादेमि हाबाफारिनि जोबनायथिं साबायखर बावो डक्टर अजित बर' सोद्रोमा बड' एडभाइजरि बर्ड साहित्य अकादेमि 11 रिंगानिफ्राय खुंफुंनो लानाय हाबाफारि कवि सन्धि मुलाकात आरो लका हाबाफारिखौ मासिगिरि महरै सामलायो डक्टर अनिल कुमार बर' बिथाङा गसाइगाव जियागुरिनिफ्राय खोरोमदाव नायफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर्मा रेइनब' आर्ट फरायसालिनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि मावबादाया जोबनानै थांबाय बे हाबाफारिया 2 जुलाइनिफ्राय लानानै 12 जुलाइसिम गासै 10 साननि हाबाफारिजों जोबनानै थाङो नोंथांमोना बे सामार आर्ट वर्कशपखौ मा थांखिजों खालामदों खुलुमबाय जोङो 2 तारिखनि 2 जुलाइनिफ्राय 12 जुलाइसिम जों बे 10 दिनाव सामार आर्ट वर्कशप लादों बिनि थांखियानो जाहैबाय जे गथ'फोरखौ माबोरै जों इमेजिनेसन सक्तिखौ बारायनो हायो बिनि धैर्यफोरखौ बोरै बारायनो हायो आरो बेनि मेन साबजेक्टआ जाबाय टेराक'टा स्काल्पचार बे टेराक'टा स्काल्पचार माने माबोरै जों मुर्ति दानो हायो मोनसे हाजों माबोरै मुर्ति दानो हायो उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबोरै जों बे हाजों बोरै मुर्ति दाहैयो बेखौ जों फोरोंनो बे हाबाफारियाव बायदि बायदि रोखोमनि हाजों मुवा बेसादनि महर होनाय थामहिनबा टेराक'टा बानायनाय हाबाफारि लानाय जायो टेराक'टा बानायनाय हाबाफारि लानाय जायो होनना जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव रेइनब' आर्ट फरायसालि बर्मानि गोरायुं कमल देउरि बिथाङा फोरमायथिनानै होयो आच्छा बेबायदि वर्कशप फालिनायनिफ्राय गथ'फोरा मा मोनसे माने बेनिफिट जागोन मा मुलाम्फा जागोन बेयाव बहुत मोजां बे कुइसन बे माने गुड कुइसन मानो होनबा बे हाजोंहाय गथ'फोरा ओरैबायदि साननो हानाय हमना जों मोसौ मासे बानायनांगौ बे मोसौ मासे बानायनांगौ बे मोसौ मासेनि इमेजिनेसना बेनो थानांगोन गोसोआव बिनि इमेजिनेसना बिराद क्लियारिटि थानांगोन आरो बे क्लियारजों लोगोसे बे गथ'आ माबोरै 3 डाइमेन्सनै गावनि हाजोंनो मुर्ति बानायगोन बेखौ बेजों बानायबा गथ'नि इमेजिनेसन बारायो आरो गोसोनि साननाय हनाय धैर्यफोरा बिराद बारायो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सोलोंसाफोरा मावबादायाव बाहागो लाफैयो होनना मिथिनो मोननाय जादों मोनथिनो मोननाय बादिब्ला गासै 50सो फरायसा गथ'फोरा मावबादायाव बाहागो लाफैनो हादोंमोन आच्छा नोंथांमोननि बे वर्कशपआव बेसेबांसो फरायसाफोरा बाहागो लादों बेयाव 50% माने 50 जन गथ'फोरा बाहागो लादों आरो माखासे गथ'फोरा माने गरम बन्दनिखाय न'आव थांनो हायाखिसै दा बेवहाय नोंथांमोननि नैबे वर्कशपआव बेसेबांसो माने संगठनफोरा बेयाव माने जयेन्टलि अर्गानाइज खालामदों
बांसिनानो खालामदों जोंनि आबसुनिफ्राय खालामदों साहित्य सभानिफ्राय खालामदों आरो जोंना बे मा होनो ललित कला एकाडेमिनिफ्राय फाइन आर्ट ससाइटिनिफ्राय अर्गानाइज खालामदों फोरोंबादानि फुंखा सुबुं महरै दङमोन रेइनबो आर्ट फरायसालिनि गोरायुं कमल देउरि बाक्सा बादुलिपारानि नरेन्द्रनाथ बर' क'क्राझारनि फातांगा ब्रह्म बर्मानि मन्ताज बर' बिथांमोना जोबनायाव 13 जुलाइ खालाराव एन्डिं प्रग्रामखौ बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि नब्लाङाव खुंफुंनाय जायो गावसोरनि सानस्रि गावसोरनि लुबैनाय गावसोरनि हास्थायनाय बेखौ बिथाङा जाफुंनो आवगायदों बेयो थारैनो बे उन्दै खुदियाफोरनि जोबोद नाजाथाव बा बाख्नायथाव बाथ्रा आं दिनै बे मेलाव बेखौनो बुंलायो जोंनि खुदियाफोरनि नाजानाया एन्डिं प्रग्रामाव गाहाय आलासि महरै एम्पायर एकाडेमि बर्मानि गोरायुं बिद्यासागर रामसियारि बर्मा फरायसालिमानि बर' आयदानि बिबुंगोरा चित्तरन्जन रामसियारि बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबर रामसियारि आरो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि बलेन्द्र बर' बिथांमोना नुजाथियो एन्डिं प्रग्रामनि आफादखौ सामलायो अल बाक्सा बाथौ महासभानि फोसावदिं नेहाथारि कृष्णकान्त बर' बिथाङा ओनसोलनि फरायसाफोर आरो फरायसाफोरनि बिगोमाफोरनि नुजाथिनायाव एन्डिं प्रग्रामा मोजाङै मोजां जोबलाङो होननानै जों मिथिनो मोननाय जादों बाक्सा बर्मानिफ्राय बिउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।